Hi guys, welcome to Narzary Education. नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनैनि बे YouTube चेनेलनि गेजेरजों। दा दिनैनि बे टपिक्सआ जाबाय जों माने NDA NA केरियारनि बागै जोङो एसे रायज्लायनो थांदों। स' नोंथांमोना सापर्ट खालामलायोब्ला बेबायदिनो केरियार वार्कनि रिलेटिभ भिडिअसफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो जुजिगोन। स' लेट आस स्टार्ट दिस भिडिअस। दा गोबाव सम खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय। दा नैबे नार्जारी क्रिएटरनि मेन एमआनो जाबाय माने केरियार काउन्सिलिं एडुकेसन रिलेटेड भिडिअ बायदिखौ आपडेट होनो नोंथांमोननि नाजागोन। गोबावजोंब्लाबो नाजागोन। स' स्टार्ट खालामसै। दा NDA NA माने मा जों बेखौ गोबाङा मिथियो क्लियारलि मिथिया बेनि गेजेरजों मा जायो मा जाया आरो खायफाया मिथिया स' आं बेखौनो दिनै बुंनो सानदों दा NDA आरो NA मा NDA माने नेशनेल डिफेन्स एकाडेमि ओमफ्राय नेभेल एकाडेमि NA माने मा NA माने नेभेल एकाडेमि दा बेयाव NDA NA मा दा बेयो मानि थाखाय खुंजायो दा बेखौ जोङो डाइरेक्टलि बुंनो UPSC नि आन्दाराव खुंजायो बेयो आर्मि नेभि एयारफर्स बे मोनथाम फर्सनि थाखाय बेखौ खुंनाय जायो माखौ NDA बा NA खौ दा बेनि थाखाय मा एलिजिबल नांगोन आरो बेया मा नांगोन बेनि बागैनो बुंनो थांनो नागिरदों आङो दा माने अनलाइनाथ' बोसोरै जायो नालाय बेखायनो आं बुंनो नागिरदों दा जायफोर यांस्टार आपकामिं स्टुडेन्टसफोरनि थाखाय दा बेयाव माने जोङो इडुकेसन क्वालिफिकेसन एजनि रिलेटेड बे भिडिअनि बागै बुंनो सानदों आङो आरो माबायदि इलिजिबल नङा दा क्राइटेरिया हिसाबै माने नेशनेल डिफेन्स एकाडेमिनि माखासे माने होखानाय दङ जोङो बेखौ माने नायनो गोनां जागोन दे इयार्सआ आरो हाइटआ मिनिमाम हाइटआ 157 to 162 सेन्टिमिटार जानांगोन मानि थाखाय 160.5 सिम फर एयारफर्सनि थाखाय ओमफ्राय एक्सेप्टेबल जागोन मिनिमाम हाइटआ माने 5 cm फर गुरखाफोरनि थाखाय बिलंस नर्थ इस्ट गार' हिल बायदिनि थाखाय माने खमायनाय होनाय जादों ओमफ्राय बेयाव वाइटजों लोगोसे नियाव होखानाय दङ दा बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आं बेनि बागै बारा बुंनो थाङा माने जायफोर माने डिफेन्सआव खामानि मावनो लुगैयो बिथांमोना मिथिखागौ डिफेन्सआव हाइटफोरा बेसेबां नांगौ दा बेखौ आं बुंथ'ला दा नेक्स्ट स्टेपआव नायदो मिनिमाम मा होनो बेयाव मेगननि नेभेलनि बायदि मिनिमाम लेग लेन्थ बा टाइट लेंथ एन्ड सिटिं हाइट बेफोरबायदिखौ होजोबखादों बेयाव दा बेखौ आं बुंथ'ला मेन उद्देश्यखौ आं बुंलांदों बोरै होनाय बेखौल'सो आं रायज्लायगोन दा दिनै दा नोंथांमोना नायदिनै माने सिटिजेनशिपआ मा जागोन नेशनेलिटि इण्डियान बा भुटान बा नेपालनि जानांगोन बेनि उनाव इडुकेसन क्वालिफिकेसन होनबा जोङो फर आर्मि विंस अफ डिफेन्स एकाडेमि दा जों माने आर्मि विंसनि थाखाय मा इलिजिबल जागोन बे 12 पास अर पेटार्न इडुकेसन बा इयाव नों 12 क्लासाव फरायबाय थादोंबाबो माने 12 पास बा बिनि पेटार्नाव फरायबाय थानाय स्टुडेन्टआ एलिजिबल जागोन माने आर्मि विंसआव ओमफ्राय फर एयार फर्स एन्ड नेभेल विंस नेभेल आरो एयार फर्सनि थाखाय मा नांगोन बेवहाय दङ 12 पास बा 12 एपियारिं फिजिक्स मेथामेटिक्स नांगोन बेयाव जोङो बे नांबा जोङो माने हागोन एप्लाइ खालामनो हागोन एलिजिबल जागोन मानि थाखाय इण्डियान एयारफर्स आरो इण्डियान नेभेलनि थाखाय दा बेयाव माने खुनुरुखुम माने पार्सेन्टेजनि मेनसन खालामा एप्लाइनि टाइमाव जों एप्लाइ खालामनाय जायखिजाया स्टुडेन्टआनो एपियारिं जानो हायो दा बैयाव माने इयार्सनि बैसोनि माने लिमिट थायो आरो बेयाव माने माबायदि क्राइटेरिया जानो हायो बेयाव आनमेरिड मेलनि थाखायल'सो आरो बेयाव 17निफ्राय बेनियाव माइनास खालामनानै 17निफ्राय 19फोराव लासे माने एलिजिबल जायो बेनि थाखाय NDA NAनि थाखाय ओमफ्राय बेयावथ' बारा बुंनो गोनां गैला माने बेयाव बेखिनिखौ बुंबाय आङो ओमफ्राय माने कन्डाक्ट जागोन जोंहा माने UPSCनि आन्दारजों आरो बेयाव माने बेजों लोगोसे जों माने रिजाल्टखौ फार्स्ट सेकेन्ड SSB इन्टारभिउ जाखांनायनि उनाव जुदि मोनोबा माने अफिसार रेंकआव जाहैगोन आरो नों बेयावनो स्टाडि खालामनानै माने अफिसार रेंकआव थाहैखाबाय आरो बिदि लोगोसे लाक्जारियास लाइफनि हेल्प खालामनो हागोन आरो जों जुदि 10-12आव जुदि 12निफ्रायनो जुदि बेबायदि माखासे प्रसेसखौ मिथिखायोब्ला जों माने गार्जेनफ्रा हेल्प जायो आरो स्टुडेन्टसफ्राबो हेल्प जायो बेनि थाखाय जों माने गोख्रों नाजानाया जोंनि थाखाय गोनां दा बियो माने बोसोरै कन्डाक्ट जाखायो UPSC 1 आरो 2 मोननै खुंनाय जायो स' बेखिनिखौनो आं बुंबाय स' नोंथांमोना माबाफोर सोंनो गोसोबा कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन थ' थेंक्स गाइस